Deh, ada. Mana deh? Mana kan? Kalau kita Sini enggak? Double core. Halo guys, halo. Nastan dengan Kemarin lah. kamar wa. Finally. Kolongbar promo, hi, hello. Oमफ्राय channel setting, hi bro, hello. खुलुमबाय गासिनिसिमबो गोसो गोथारै। सुमित्रा बसुमतारी, हाय आदा मा खालामदों, मा ओंख्रि जाखो? ओंख्रिखौ जाथ'वाखैनो, ओमफ्राय मा खालामदों माने नै दा दसेनो नोंथांमोननि गेजेराव खावब्ला सिथ्ला माने दसे रायलायनो होननानै नुजाफैलायबाय आरोना हाथाय मारामखौ लानानै। ओमफ्राय ब्रह्म, जितुराज ब्रह्म, हलिमलि ब्र, हलिमलि, ओमफ्राय खोरोम ब्र, हाय हेलौ, ओमफ्राय N09 राइजार, हाय आदा दिनैसो जे गोबावनि उनाव दिनैसो खावब्ला सिथ्ला नुजाफैलायबाय आरोना दसे सावरायनो होननानै। ओमफ्राय गपि ब्लग, सालथे, सालथे नै नुजाफैलायबाय दसे। RM मा खबर? आदा मोजाङानो, ओमफ्राय नोंनालाय बोरै? ओमफ्राय जोंना बुंदों गबिन्दा बर', हेल' साहिल, मा लिरखोथाय? हेल' गासिनिसिमबो गोसो गोथारैनो जोंना बेयाव दं आरोना बन्दाराम खावब्ला सिथ्लानो नै नोंथांमोननि गेजेराव। ओमफ्राय आंबो हाथाय मारामखौ लानानै नोंथांमोननि गेजेराव नुजाफैलायबाय। नोंथांमोना बोरै दं? मोजाङै दंना गाइस? बेखौनो माने नोंथांमोनजों गासिजोंबो दसे सावरायनो होननानै बोरै दं मा दं। आंनाबो दा साननैसो कमेन्टफोरखौ रिप्लाइ खालामनो हायाखै, समानो थोथ'लाय लाङा, मा खालामनो फरायगासिनो दा। मेट्रिक फेलसो आदा, मेट्रिक फेलनि सायारि खालामलाय मोनसे, आयै सयथि दुखु नांलायलांबाय आंना, मेट्रिकआ गाज्रि जाबाय नामा? ओमफ्राय सोर मेट्रिक होदोंमोन सरि बुंहरबानो जाबाय, मा होनो कमेन्ट बक्सआव सोर माने कमेन्ट लिरना हरदों सोर मा मोनदों, ओमफ्राय पार्टिखौबो जाहैगोन आरो पार्टिखौबो हरबानो जाबाय बेयावनो। ओमफ्राय बिष्णु बर', हाय हेलौ, ओमफ्राय सोरां दैमारि, हाय मा खबर? मोजाङानो, ओमफ्राय नोंसिनालाय बोरै? RM मोजां आदा आंनियाबो, आदसा। ओमफ्राय सानसुलि बसुमतारी, हेलौ आदा, हेलौ, ओमफ्राय हाय नोंना मोजां मोननाय दंना गैया? बेखौ बुंखाबाय आं, मोजां मोननाय गैया। 10 जनसो दं माथो लागाव। गपि ब्लग, ओंखाम जाबायना? जाथ'वाखैनो ब्र, सालथे नै संगासिनोसो। ओमफ्राय जोंना बिष्णु बर' ब्र, दे सायारि होदो मोनसे। होगासिनो र'। समायना बर', हेन्डसाम आदा सना, आयै सना थेंक इउ। ओमफ्राय पार्बति बसुमतारी, मा खबर? मोजाङानो, ओमफ्राय नोंनालाय बोरै? ओमफ्राय नै जोंना बेयावबो सासे हेन्डसाम बय दं आरोना। आंनि नङा बिनि नामा बन्दाराम। आंनि नङालै। ओमफ्राय फुंसोरां बर', आदाया सेक्सिथारलै, आयै हाबाब बोरै सेक्सि नुखोब्रा असाइसफोरखौ, हाथायफोरानो मारामसो नायथाव जाखाया। ओमफ्राय बड'वानसु FF, आं होदोंमोन, ओमफ्राय फार्स्ट डिभिजन भाइ आं। आदसा बरिया, जिउआव बिदिनो आवगायलांबाय थाबानो जाबाय, आरो गोबां फरायनांगौ दंबायो, ओमफ्राय दा मोजाङै फरायलांबानो जाबाय। ओमफ्राय आरति बर', हेलौ, गासिनाबो खबरफ्रा मोजां दा? सनाफोर, आंनि जिरख'नाय दावदै सिंनि गोमो। गपि ब्लग 20K जाबायलै सालथे आंनाबो दिनै, आदसा मेनि कंग्रेचुलेसन टु इउ, आरो जिउआव आरो बिदिनो आवगायलांबावनो हाथों, गड ब्लेस इउ। ओमफ्राय बड' बय वाइटि, नै ब्र दिनैसो फार्स्ट टाइम लाइभआव ब्र, लाभ इउ फ्रम डिमापुर नागालेण्ड, आदसा थेंक इउ स' माच, लाभ इउ टु। ओमफ्राय नोंथांमोना माने भिडिअ कुवालिटिखौ बोरै नुदों एसे बुंहरबानो जाबाय आरोना। ओमफ्राय आंना मा होनना बुङो माने एसे गावब्राब्रा नालाय नुलायलाङो माने, बेनिखायनो सोंहरबाय। एडभान्स 30K कंग्रेचुलेसन ब्र, थाबैनो 50K जाथो, आदसा थेंक इउ स' माच। नाजालांसै नोंथांमोननि अननायावसो दिनै बिसिमखौ मोनहैनो हादों आरोना। लाभ इउ स' माच गाइस, गोसो गोरबोथारनिफ्राय माने गोसो गोरबो सिंनिफ्राय, जुन्दु माने बिखा सिङाव लाथा खानाय थैनिफ्राय नोंथांमोननो गासिखौबो माने थेंक इउखौ जासिहरनाय जाबाय सनाफोर, लाभ इउ। आरो जिउआवबो माने फिउचारावबो बिदिनो
आंखौ आवगायलांनायाव नोंथांमोना सापर्ट खालामगोन होननानै आसा थाबाय बिदिनो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय थांखु जायो नामा हाथाय माराम ओइ थांखुखौथ' होनखानाङा एनि टाइम सोखावलाबायना लाखायो ओमफ्राय समायना बर' ओमफ्राय मानो एथ' साइस नों आदा सना आयै साइस नङा मा साइस नङैखायनो दासिमबो गार्लफ्रेन्डआनो गैजा रोङा रावबो माने फसायानो आरोना ओमफ्राय गपि ब्लग मोजाङानो नुदों सालथाय आदसा खोरोम ब्र मोजाङानो दे आदा औ पिबि ब्लग हाय आदा नोंनि लाइभआव फार्स्ट टाइम आदसा थेंक इउ स' माच आंबो गोबावनि उनाव दिनैसो फैदों आरोना ओमफ्राय नै जोंना बिथाङा गुवाहाटियाव फैदों नालाय आंबो गुवाहाटियाव थायो नालाय ओमफ्राय दिनै लोगो मोनदों ओमफ्राय दसे नोंथांमोनजोंबो माने सावरायनाय जागोन होननानै दसे हाबफैबाय आरोना ओमफ्राय दा बिथांखौ नोंथांमोना गान गायनो होबानो जाबाय बिथाङा सासे सिंगार आरो सिंगार नङा आं सिंगार नङा बिथाङा सासे सिंगार बिराद मोजां गान खनो ओमफ्राय नोंथांमोना जुदि गान खननांगौबा बुंहरबानो जाबाय आं धल दामगोन आरोना ओमफ्राय आदा नोंनि चेनेलखौ एसे बुंनानै होदो आदा कभार भिडिअ बानायो आदा एसे बुंनानै होथार दयेल बसुमतारिनि चेनेलखौ नोंथांमोना सापर्ट खालामहैबानो जाबाय आंनि चेनेलखौ जेरै सापर्ट खालामदों गासिनिखौबो बिदि सापर्ट खालाम गासिबो जों बर'फोरनिखौ आरोना गावजों गाव सापर्ट खालामलायबासो जौगालांनो हागोन नालाय गपि ब्लग नोंनि भिडिअ नायबा गाबनो ओंखारोलै सना आयै सना आंबो गाबनासो बानायो गाबनांगौ मालाबा आंबो गावनो नायनानै गाबलायलाङो मालाबा ओमफ्राय AS09 राइडार आंना एमबि गैलालै ब्र नङाब्ला हानाय नंला नायनो हानाय नंला अके ब्र मालाबा ज' रायलायलायनोसै आरोना एमबि गैयाबालाय माथो खालामबावनो बगि मुसाहारि बन्दारामा मालाय मोनहैलायखो माला मोनहैलायखो आदसा बिथाङा दिनैसो मोनफैदों आरोना बिथाङा माने मोनसे प्रग्राम दंनो लकेल न'नि दा माने नोंथांमोना जुदि गान खननांगौबा बुंहरबानो जाबाय गाइस जोबखागोन गाइस आं धल दामगोन ओमफ्राय बियो गायगोन आं नङा थोरसि दामगोन आं नोंथांमोना बुंहरबानो जाबाय कमेन्ट बक्सआव ओमफ्राय धनि नार्जारि हाय गुड इभिनिं ओमफ्राय सानाय बसुमतारि बियो आरोना बियो गाइस सिंगार ओमफ्राय आङो द्राम दामगोन आरो एकदम थोरसि लथा दामलाबायगोन दामखेलाबायगोन हेमन्त रामसियारि उननि सासेयालाय मा जाम्बाबा नायबाय थाखो आयै हेमन्तरा ओमफ्राय ओइ गोन्दोरखौ आंनिखौबो बुं आदा बुजियासै आं बगि खोरोम बर' सोर बेसे मा डिभिजन मोनखो गाइस बुंहरदो कमेन्ट बक्सआव लिरखावलाबायनानै नायथारनोसै साबैसे माने आंनि सनाफोरा बेसे मा मोनखो बेखौनो माने सोंनो होननानै सानबाय आङो मालिका मुसाहारि सोर दङ आदा एसे खोन्थादो नै गाइस मा होनना बुङो बिथिं बन्दाराम दं ओमफ्राय बिथिं फंबाय सासे दं आरो ओमफ्राय नोंथांमोननि गेजेराव आं दं खावब्ला सिब्ला हाथाय माराम बिनिखायनो रावबो सिख्लाया फसाया आरोना गार्लफ्रेन्ड गैजा रोङा गोबाङानो सोंबाय थायो गार्लफ्रेन्ड दंना गैया हाथाय मारामखायनो आंखौ रावबो नायसनला होननायसो जाहैबाय आरोना गाइस बेनो गाइस मा हाय आदा नोंनि लाइभआव आं दिनैसो फार्स्ट टाइम आदसा थेंक इउ स' माच ओमफ्राय कमेन्टखौनो बिराद स्ल'लै आंना फरायनाया मेगनानो जालायलाङा थांखु जायै सुजुथाय बसुमतारि हिट आदा नोंनि भिडिअआ प्लिज रिप्लाइ आदसा थेंक इउ स' माच लाभ इउ बड' गेमिं आदाया थांखु जादो ना मारा थांखु जायानो सिंगामसो हरगासिनो हाथाय साफा जानायनि एसे मारामफोराव माने खारगुलांनायनि ओमफ्राय खोरोम बर' नोंनि भिडिअखौ नायबानो दुखु जायो आयै हाबाब आंबो गावनो नायनानै दुखु मोनलायलाङो खुंगुर बसुमतारि आदा जिएफ लादो मा होननो जिएफ लानो सानदोंमोन नाथाय हाथाय मारामखायनो रावबो नायसनला ओमफ्राय आं प्रान्जलसोलै सार आदसा जोंना प्रान्जल बिथाङाबो दङ आरोना लाइभआव सुवादा प्रिया नार्जारि आंनि चेनेलखौबो मानो नाया सना नायो आं गोबांनिखौनो नायो खिन्थु माने बेलेग जिमेलसो नायनो गोनां जायोना बेनिखायनो नायो सम मोनबानो नायो बुस्थुआ बिदि आरोना आंना क्लासानो माने 4:30 जाखायो नालाय ना आं सोरनिबा कमेन्टखौसो रिप्लाइ खालामनो ना गावनि चेनेलनि थाखायसो रिप्लाइ खालामनो ना वाट्सएपआवसो रिप्लाइ खालामनो सोरनिबा मेसेजफोरखौ जेरैखिंबो माने हाख'वा आरोना बिराद खस्थ' आरो जोंना प्रजेक्ट बिराद बिदि प्रेक्टिकेल बानायनो हरो ना हरसे गाहाम उन्दुनो मोना मानसियानो सेहेरा थेहेरला खल्ले खथे जालांजोब्बाय ओमफ्राय
आं माने इउटुबाव माने आं फरायनाय जोब्बासो मोजाङै माने थाबाय थानो हासिगोन आरो एलएससिटि मारे दे फनदो आदा जल्दि दसे इन्ट्रेस्ट लानोसै ओइस फार्स्ट इयारनि एगजाम जोबनायनि आच्छा जोबनायनि ना बेसे डिभिजन मोनखो बुंहरदो केबि ब्लक हाय ओमफ्राय लिना नार्जारि मारै दं आदा मोजाङानो ओमफ्राय नोंथांमोना बोरै दं बुंहरदो धोनि नार्जारि लागावदो थोरसि दामना ब्र एन्जय दसे लागायनोसै र' थोरसिया ओइ ब्र लायदोलै लागायथारनोसै दसे बाला दामख'लाबायनो बिहुरुम लायलाय बिहुरुम बर' मा ओंख्रि जाखो आदा सना ओंख्रिखौ जाथ'वाखैनो संगासिनोसो दां ओंखाम संदोंल' ओमफ्राय प्रप्रान्जित बसुमतारी हाय आदा मा खालामदों नै नोंथांमोननि गेजेराव दसे खावला सिबला लाइभ फैदों एसके मुसाहारि हेल' ब्र हेल' ओमफ्राय बड' गेमिं 60%ल' आच्छा बिराद मोजां गुड 60% दा 60% मोनदों आरो जिउआव जेन बांसिन लाबोनो हागोन बेखौ नाजाबानो जाबाय आंनाबो गैया आंना कर'ना पाससो बिए ब्लग हाय ब्र दिनैसो फार्स्ट टाइम लाइभआव आच्छा सार थेंक इउ स' माच खोरोम ब्र आं सेकेन्डसो जाबायलै आदा जेबो नङा सेकेन्ड जादों होननानै गावखौनो डाउन खालामनो नाङा जिउआवथ' फरायलांनो आरो गोबां दंबोयो बेथ' जास्ट जारनि स्टार्टसो नालाय मा होनना बुङो माने दा सेकेन्ड मोनदों होननानै माने गावखौनो डाउन खालामनो नाङा आं एबार सेकेन्ड मोनदों आरो नेक्स्ट टाइमाव बांसिन मोनगोन होननानै ट्राइ खालामबानो जाबाय जिउआव आवगायलांनो आगोमा बसुमतारी हाय आदा हेल' कबिता बसुमतारी मा खालामदों हिर' नै ओरैनो दं आंथ' मा नोंथांमोना सेकेन्ड डिभिजन मोनबावनोसै गाइस आंथ' फरायनाय द्रप होबावनायसोमोन आरोना ओमफ्राय बगि मुसाहारि आंनि चेनेलखौबो बुंना होब्रा सार आच्छा बगि मुसाहारिनि चेनेलखौ नोंथांमोना खेबसे चेक आउट खालामहैबानो जाबाय बिराद मोजां मोजां भिडिअ बानायो साबसक्राइब खालामनो थाखाय दाबाव आरो ओमफ्राय फुंसोरां बर' आदा आं फेललै सेकेन्ड नांगौमोनलै आदा आंनो आच्छा फेल जादोंबाबो नोंथांमोना दुखु जानो नाङा आरो होनो चान्स मोनफिनगोन बे चान्स मोननायाव मोजाङै होबानो जाबाय ओमफ्राय बायदान ब्रह्म ओइ आदा सना सोर दं नै आं बुंखाबाय मा होनो नैथिं बन्दाराम दं ओमफ्राय फंबाय सासे दंबोयो आरो फै थोरसिया लायदोब्रा दामख'लाबायनोसै एसे नागाय ना मा बुङो हाथाया मा आराम खायनो होननायखौ लागायनो हानोसै माबा केमेरा हमग्रा जागोन दे माथो रोजाबबाय आदा औ रोजाबनोसै र' थोरसि लथा लानानै लायाखै दाबो बड' ब्लग हाय ब्र हेल' मा खालामदों सनाफोर नै नोंना एक्टरा गाइस नोंना एक्टरा बेयाव दं आरोना ओमफ्राय दाउखि राजा बन्दारामखौ मा मेथाइ खनो आच्छा दाउखि राजाया गैया न'आवसो दं आरोना बिराद लोगो मोनाखै गासिखौबो बिराद दुखु नांदों खोरोम ब्र हाय आदा मा ओंखाम जाथ'वाखैनो गाइस ओमफ्राय फिल संस 50% आदा जेबो नङा 50% 56 मोनदोंबाबो जथेस्थ' आरो जिउआव आवगायलांबानो जाबाय आंबो कर'ना पाससो 50% होदोंमोन आङो फ्रियावनो आरो ओमफ्राय बबे मोनसे आं सुपार सेट हरगौमोन सार 100 रां आच्छा सुपार सेट अपसनानो अन जाथ'वाखै दांलै गाइस सुपार सेटखौ आं अनखौनो खालामथ'वाखै नोंथांमोननिफ्राय आंनो फैसा नाङा गाइस अनलि अननाय नांगौ आरो सापर्ट नांगौ आं नोंथांमोननोसो आं होनो नाजागोन आरो उनाव हेल्प होनो माबाफोर सोरनाबा जुदि हेल्प नांगौबा बुंहरबानो जाबाय आंना माने होनो थाखाय नाजागोन आंनो नाङा मालाबा आं समाव जुदि प्रब्लेमाव गोलैयोबा होबानो जाबाय आं नोंथांमोननो बिगोन आरो हेल्पआव आरो नोंथांमोनाबो आंनिफ्राय बिबानो जाबाय जों मोनसे फेमिलिसो आरोना आंनि साबसक्राइबारा जों माने आंनि साबसक्राइबार होनना नङा गासिबो जिमान साबसक्राइबार दं बेयो मोनसे फेमिलिसो माने मालाबा गोनांथिनि समाव जों गासिबोखौबो हेल्प खालामगोन आरो आंनि गोनांथिनि समाव नोंसोरबो गासिबो आंखौ हेल्प खालाम आंबो नोंथांमोनखौ हेल्प खालामनो नाजागोन बिदि टाइपसो आंनि चेनेलनि खुलिनायनि ओंथिया आरोना ओमफ्राय समायना बर' मा मैगं संदों मैगङाथ' गाइस मा संदोंथाय मिथिथ'ला दायो ओमफ्राय फुंखा बर' आंबो सेकेन्ड आदा बरिया गाइस मोजां फराय आरो जिउआव फरायबावनांगौ साननाय बसुमतारी आंबो बेयावनो 65% बरिया 65 जथेस्थ' खोरोम बर' 285% आयै लागाव ओमफ्राय गपि ब्लग बुंना हो सिख्लाफोरखौ गपिनि जिएफ नांगौ होनना आच्छा गपि ब्लगनो गाइस जिएफ नांगौबा लादो सोरबाफोर मेसेज हरखुबलाबायदो आरो बिथांनि चेनेलखौबो थांनानै नायहैदो चेक आउट खालामहैदो बिराद बरिया भिडिअ नायो खोरोम बर' नंगौ आदा मन्टु भाई सायारि बुंना होदोलै भाई आच्छा सायारि बुंबा दा दुखु नांगोन ना गाइस नोंसोरो बिनिखायनो आं माने नोंथांमोनजों दसे सम एन्जयमेन्ट खालामनो होननानैसो फैदों आरो ना माने धेमालि फुरथि खालामनो होननानै एलिसा दैमारि मा एसां मोजां भिडिअ बानायो नों गोहो दं नोंनाव आदा लाभ इउ टु उदालगुरि थेंक इउ स' माच लाभ इउ टु
बिदिनो सापर्ट खालामबाय थाबानो जाबाय नोंथांमोननि अननायजों लोगोसे नोंथांमोना जिमान हरगोन आंना बिसिनो गोहो फैगोन आरोना भिडिअ बानायनो ओमफ्राय राजा बरिया आंनि चेनेलखौबो बुंग्रा आदसा राजा एबिनि चेनेलखौबो नाय नोंथांमोना गाइस सापर्ट खालाम गासिखौबो उषा बसुमतारी फार्स्ट लाइभआव नुदों आदाखौ आदसा थेंक इउ स' माच आंबो गोबावनि उनावसो फैदों आरोना दिनै ओमफ्राय नायनोथ' साइज नंखाया दयल बसुमतारी आदा खनसे कमसन लाना फैलायदो सायारि आदा आंबो बानायदों एबार फ्रम बाक्सा आइ लाभ इउ आदसा लाभ इउ टु मा बुंखो मोजाङै बुजिलायलांसै आं पानजित नार्जारि हेल' मा खबर मोजाङानो नोंसोरनालाय बोरै खिलि बर' ओइ आदै मारै खबरफ्रा गोबावनि उनाव दिनैसो फननि साइज जाहरबावलै फननि साइजआनो खाबार' अके ब्र' ब्लग्स जोंखौबो बुं नों आदसा अके ब्र'नि ब्लगखौबो नोंथांमोना नायबानो जाबाय सापर्ट खालाम गासिखौबो रन्जित बसुमतारी हाय आदा हेल' खोरोम ब्र' आं फार्स्ट डिभिजन आदा बरिया गाइस पार्टिफोरखौ जाहोनांगौमोन आरोना गोसो गोथारै गोसो गैयाब्लाबो ओमफ्राय डिएन ब्लगार आंबो मोनसे फेललै आदा आदसा जेबो नङा फेल जादों आरो होफिननो चान्स मोनगोन ना होफिनबानो जाबाय मोजाङै दे ओमफ्राय बबे आंना एक्स दं ना नेक्स्ट दं बे सायारिखौ खनसे आदसा ना जोंना फन खालाम ओइ सायारियालाय सानैजों बुंनाया फैलाय बुंनो हानि खेबसे फैलाय आंनि जिएफनिया 91%ल' बा गाइस बरिया इमान मा नाम बुजिलाङासै आं बड' बडि आं फेलसो आदा एगजामाव जेबो नङा दे फेल जाबाबो गावखौ डाउन खालामनो नाङा मालिका मुसाहारि दे खनदो एसे मोजाङै आदसा ए सासेया पापाजि मारै खबरफ्रा मा खाथाल'सो हरलाबायो नोंलाय फाग्ला खबर सोंहरब्रा बोरै दं मारै दं धनि नार्जारि गुड नाइट से ब्र' अके गुड नाइट स्लिप टाइट मोजाङै उन्दुहैदो गोसो गोथारै उन्दुहैख्रुबलाबायदो गार्लफ्रेन्डफोरनि एक्सफोरनि सिमां नायख्रुबहैलाबायदो ओमफ्राय लक्ष्मि दैमारि आदा भइसा मोजांथार आदसा भइसा मोजां नङा आरोना आंना बिराद गिदिर जेबो माबायानो मोजां नङा आरोना खुंगुर बय आंना जिएबा मेट्रिक फेल आदसा मासे गान दंमोन बे र' मा गानमोनथाय मेट्रिक फेल रनि बसुमतारी जेबो नङा फेल जाबाबो गोहो हो नों सापर्ट खालाम ब्र फार्स्ट डिभिजन आदसा थेंक इउ बरिया बर' गथ' बरिया खिलि पापाजि काटालु बोरै बरिया काटालु ओमफ्राय नोंनालाय फनि बर' गथ' मा खबर आदा बरिया आयै कमेन्टआ माथो थालांलाजोब्बायलै सोरनाबाफोर माने कमेन्टफोरा थालाङोबा गाइस गाज्रि मोननो नाङा आरोना थालांनोबो हागौ बोरैबा गेरेमसा बसुमतारी मिनि पार्टि अके फैदो गानाव खननानै गोसो गवामु स्पर्ट पार्टि जानो फैयो बन्धु अके थांगोन दे जुलाइआव बगि मुसाहारि नामखौ बुं अके डिएन ब्लगार आदा नों रिल्स खालामो ना खालामा रिल्स खालामो मालाबा आरोना सम मोनबाथाय ओमफ्राय रियेन गुड नाइट अके आंबो थांसै आरोना फोजोबनोसै आंबो ओमफ्राय बर' बडि गुड नाइट बेनो आरोना माने नोंथांमोननि जों दा 30K जागासिनो नालाय ओमफ्राय बिनि थाखायनो माने थेंक इउ स' माच आरो बिदिनो सापर्ट खालामलांबाय थाबानो जाबाय सिलिनि मानसि मेसेज कमेन्ट होनांगौ नागिरदों शक्ति बर' आदसा फेलबाबो जेबो नङा दे उनाव आरो होफिननो चान्स मोनगोन ना मोजाङै होबानो जाबाय डिएन ब्लगार आरो मा ओंख्रि संदोंथाय ओमफ्राय निर्जय ब्लग जाखांबाय नामा जाथ'वाखैनो ओमफ्राय एक्सबि ब्लग अके ओमफ्राय मेथाइ माथो जाबाय थाखो रिप्लाइबो होगासिनो समायना बर' दे मेथाइआ खनदो खनसे जोंना सिंगारा नै उन्दुनासो थाबाय माथो माबा र' खननो होगासिनो बिथाङा बिराद खनखायो आरो ओमफ्राय क्रिस्लिना आदा नोंनि भिडिअखौ आदा नों भिडिअ मानो बानायाखै आदा प्लिज भिडिअखौ बानायदो भिडिअ बानायदों आं मैयासो दहायसो मोनसे माने रिलिज खालामदों माने मोनसे होदों आरो नायबानो जाबाय नायाखैबा नोंथांमोना जिएमके गेमार जाथ'वाखैनो ओमफ्राय नोंहाय
हाय आदा सना हेलौ आदा इदि कमर्स होनो मोनफिनगोन ना मोनला मा होनखो रे आदा देग्लाय कमर्स मेन्टेल गान खनदो आदा अके र' जोंना सिंगारानो माबा रिहार्सेल खालामगासिनो र' गान गोसोखांगासिनो फोरों ब्र आं उन्दुनो ओंखारबाय अके उन्दुदो दे होमबालाय ना गुड नाइट आंबो थांसै दसे उनाव आंबो उन्दुनो ओंखारबाय आर बि चेनेल एबा कलेजाव बबे कलेजाव फरायो आं अबेबा बुंखाबायमोन दा टेक्सटाइल इनस्टिटिउट आरो जोंनि कलेजनि नामा आसाम टेक्सटाइल इनस्टिटिउट ओमफ्राय एक्स आर बि ब्लग हाउ आर इउ ब्र हाय हेल' आंबो मोजाङैनो दं आइ एम फाइन ओमफ्राय अके सिख्लाफोरनि कमेन्टखौ थाब नायथारोब्रा मालाय आदसा मैखुन सिख्लाफोरनिखौ होननानै नङाब्रा गासिनिखौबो नायदोंथ' फाग्ला होनखायोलै मेन्टेल जनाराम बर' आदाया बबे कलेजाव फरायो बुंखाबाय आङो गुवाहाटियाव आसाम टेक्सटाइल इनस्टिटिउट होननानै बुङो कलेजा आमबारि होननाय जायगायाव दं आरो नोंसिनि मेथाइखौसो खोनासंना थागोन आं अके र' ओइ फन फैदोलै गोसो गोथारै गोसो गैयाब्लाबो स्रायनो दोंसे केपि जादों नामा केपि नङालै चिंगामसो चिंगाम सेन्टार फ्रेस बड' बडि आदा नोंना नाम्बार हरलाय आदसा इन्सटाग्रामाव मेसेज खालामबानो जाबाय ओमफ्राय नाम्बारखौ मोनगोन दे आं बेयाव हरगोन आरो नांगौबा वाट्सएपाव बारा रिप्लाइ खालामनो हालायलाङा आरोना उनाव गाज्रि मोननाङा मेन्टेल बय ब्लग खना होदो आदा मोनसे दे आदा कार्बि आलङाव फैया नामा आदसा कार्बि आलङाव आं थांफेराखैनो थांगोन उनहालागै थांनो नाजागोन आरो ओमफ्राय गाइस नोंथांमोनखौ आं खेबसे लोगो हमनो गोसो जादोंमोन आरोना बहा लोगो मोनगोन खेबसे डेट प्लानिं खालामलाय नोंथांमोना बुंलाय गाइस कमेन्ट बक्सआव फटाफटनो माने खेबसे ज'नो लोगो हमनो सानदोंमोन आरोना गासिखौबो माने मोखांजों मोखां नायलायनो होननानै ओमफ्राय नोंथांमोना बहा लोगो हमनो दे बुंलाय खेबसे गाइस मेन्टेल नों बेसेबां इयार्स जाखो आदा आं दा रानिं आरो धोरोमब्र आदा नों बहानिमोनलाय आंना धेमाजि डिस्ट्रिक्ट ओमफ्राय गगामुग जायगाया ओमफ्राय नै जोंना सिंगारा खनदोलै खननो होनगासिनो मानसिफ्रा आंना खनाफ्रा बे खनदो दे सानैबो खनगोन फै सापर्टार सासे नांगौना होमबासो एसे खननो मोजां नाङो फैदोलै थाब गुड नाइट ब्र अके गुड नाइट अ आदा नोलोबारियाव फै अके थांगोन क'क्राझाराव आदा अके आं बेखौनो सानदों आरो ना क'क्राझाराव जों खेबसे जमानो गासिबो माने लोगो हमलायनो होननानै मोखांजों मोखां नायलायनो होननानै नोंथांमोना मा सानो क'क्राझाराव होननानै सानदों आरो ना आं गासिबो माने खेबसे ज' लोगो हमलाय होननानै नोंथांमोनखौबो आं खेबसे ज' नायनो लुबैदों आरो ना खेबसे स्रायनो ओमफ्राय एक्सबि बाबु नोंथांमोना मा सानो बहा लोगो हमनो सानो दे कमेन्ट बक्सआव खेबसे बुंहरलाय क'क्राझारावनो सानदों आरो खेबसे आं मिट खालामनो होननानै गासिबो मानोना मिटआप गासिबो जों जमानो नोंथांमोननो चक्लेट लाना थांगोन आं चक्लेट जाहोगोन गाइस नोंथांमोननि अननायनि ओंथिनि थाखाय माने बुरजाथ' जाहोनो हाया नालाय दा देनांहालागै साख्रि मोनबाथाय नायनोसै आदा क'क्राझारावनो फैदो जों लोगो हमनो आदा अके आं बेखौनो सानदों आरोना मेन्टेल क'क्राझाराव ज'नो लोगो हमसै होननानै सनालिका मुसाहारि नै नोंना हौवाया माबा गस्ला गानगासिनो आरो जागोन क'क्राझारावनो अके गासिबो बांसिन उदालगुरियावसोलै आदा उदालगुरि नङा माने उदालगुरि क'कआवनो लोगो हमसै सानदों आं क'क्राझाराव फैबानो जाबाय जुदि जाय हायो जुलाइहालागै आं नोंथांमोननो बुंगोन बार' लाइभ फैनानै आरो खेबसेबाव ना बहा लोगो हमनाय जायो क'क्राझाराव नाजानोसै क'क्राझाराव हमनाय जायोबा ओमफ्राय गासिनोबो आं चक्लेट लाना थांगोन आरोना टेङा मर्टन मोनगोन ना मोनलाथाय अके आदा फै आं बेखौ सेरफांगुरि आदसा सेरफांगुरि माने क'क्राझार आं इथिं खेबसे इदि बेरायनो सानदों आरो माने क'क्राझार उदालगुरि बे साइडखै आरो नोंथांमोना मा सानो गासिबो खेबसे लोगो हमलायनो सानदों आरो ना मा खबर आदा आंनि सारि भिडिअखौ नायबा गाबनो ओंखारो आदसा आयो आंबो गाबलायलाङो मालाबा सम अनसु ब्रह्म हेल' एक्स बि ब्लग मा खारि संथ'वाखैनो ओंख्रिखौ मेन्टेल कार्बि आलङावसो लोगो हमगोनलै आदा आदसा कार्बि आलङाव माने नायनोसै उनहालागै आरो ना थांनाय जागोन बेरायनो नाजागोन एसे
NB बड' बयस मा ओंख्रि जाखो आदा ओंख्रिखौ संथ'वाखैनो मा होनना बुङो माने आंना कलेजा बन्द' जाबाथाय एसे बेरायनो नाजागोन आरो नोंथांमोनजोंबो लोगो हमनो थाखाय नाजागोन गासिजोंबो अके गासिखौबो गुड नाइट आरोना आं लाइभखौ फोजोबथ'नोसै गाना नै जोंना माबा सिंगारा रिहार्सलसो खालामबाय थाबाय दा सिमाङावसो गायसिगोन बायदि मोनदां आंना अमासोमोनलै आदसा अमा बेदर आयै गोथाव नोंथांमोनालाय मा मा ओंख्रिब्रा दा लुगैहरबायसो माथो ओरैनो ओंखाम उखैखानानै दं ओमफ्राय आदा सासेखौ देखायलाय सासेखौ आदसा जोंना बेखे फंबाय सासे दं ओमफ्राय बिखि बन्दाराम दं ओमफ्राय आदा सासे दंबायो आरोना बे गस्ला गानथ'वाखै नालाय देखायथ'ला अनुराय हाय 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 हेलौ ओइ बेखौ खननोलाय खनसे दे खनलाय खनलाय खनलै मा लाजियो फाला गान खननायफोरखौनो आं खननो खनलाबाय दे फटाफट आं दामसै दे नामा केमेरा हमग्रा जागोन पाग्ला दे मा मेथाइखौ खननो नोंसोरखौ सोंदों आं खननो हागोन मा मेथाइखौ खननो दे बुंदो जोंना मैथा नासो आदसा ओमफ्राय समायना बर' मेथाइखौसो खोनासंनो नेदोंमोन आदसा आयै नै खनसिगोन र' दसे थाथ'दो रेडि जागासिनो आर बि ब्लग ओइ ब्र' ओइ 45% मा होनखो दे 849 खालाम 845 सिम आदसा दे दसे थाबावनोसै होमबा गाइस ना नोंथांमोनजों दसे सावरायबावनोसै नोंथांमोननि अननायखौ आरो माबाखौ बोरैबा सानोबा आरोना बिराद गोसोआव नांलायलाङो इमान सापर्ट इमान अननाय नोंथांमोना माबा मोनसे माने बिराद स्पेसियेल मानसि दोनगोन आं नोंथांमोननि थाखाय हा गाइस लोगो मोनबाथाय बेखौ होगोन आं गासिबो मोनसे लोगो जाबाथाय मिट खालामबाथाय ना गाइस मिट खालामबाथाय नोंथांमोना होनो नाजागोन मेन्टेल खनदो दे आरो अके र' मा गानखौ खनदो दे खेबसे बुंहरलाय कमेन्ट बक्सआव नोंथांमोननि बुंनाय बायदिनो खननो नाजागोन रोङोबाथाय ओमफ्राय प्रनजित बसुमतारी आदानिखौ रिप्लाइ होआखै आं जोबोद दुखु मोनोलै आदा प्रनजित आदा आंनिखौ आदसा सरि ब्र' सरि मा होनना बुङो माने सोरनाबा थालांलायलाङो नुसनलायलाङा ना फैबाय थायोना देबिका ब्रह्म दे खनदो अके मा गान खननांगौ बुंहरदो दे दसे खनलाबायनानै उन्दुहैलाबायनोसै बाग्रायनानै लाभ फ्रम वेस्ट बेंगल ब्र' आंनि चेनेलखौबो खेबसे होनना हो प्रेम बड' ब्लग्स अके प्रेम बड' ब्लग्सखौ नोंथांमोना गासिबो थांनानै खेबसे चेक आउट खालामहै थेंक इउ स' माच ओमफ्राय एनाम नार्जारि आदा मा ओंख्रि जाखो जाथ'वाखैनो ओंख्रिखौ आदा मेथाइ खनदो अके खनथारनोसै दे मा ओंख्रि खननांगौ दे बुंदो खेबसे दे साबैसे थायो आदा नोंसोर आं दा माने आदा सासेनि रुमावसो दंफैथ'यो जों साब्रै थायो ओमफ्राय आं हस्टेलावसो थायो नालाय ओमफ्राय दा साननैसो माने ओंखारथ'दों हस्टेलनिफ्राय ओमफ्राय दा आं आदा सासेनाव दंफैथ'यो आरो मा जाखो मेथाइया ब्र' दिनै सानै लाइभ दंलै आदसा सानै ना कमेन्ट सासेया सोरथाय आं गमखौ नायदे कमेन्टबो फरायला माथो सार नै फरायगासिनोथ' दे मा गान खननांगौ दे खेबसे बुंदो गाइस सनाफोर आंनि दावदै सिंनि गोमो जिरख'नाय चार्जबो गैलायलांला नै 5%ल'सै खेबसे खननानै फोजोबनोसै बैसागु मेथाइ खनदो आदा आदसा मा मेथाइनि नामखौ बुंहरदो दे थाबैनो गाइस ओमफ्राय आं थांसै बिदि सापर्ट खालामनायनि थाखाय थेंक इउ स' माच लाभ इउ अल आरो बिदिनो सापर्ट खालामबाय थागोन होननानै आसा थाबाय थाबैनो 30 जाखासिगोन गाबोनफोर जागोन आरोना आरो थाबैनो 50K जागोन होननानै आसा थाबाय आरो ओमफ्राय 50K जाबाथाय आं नोंथांमोननो 50Kल' नङा जों मिटआप जाबाथाय नोंथांमोननि थाखाय आं मोनसे स्पेसियेल फिसा बुस्थुबाबो स्पेसियेल जागोन आरोना नोंथांमोन आं होनो नाजागोन सारप्राइज लोगो मोनबाथाय दे गाइस थाबैनो बुंदो मा गानखौ खननांगौ दे खनना होथारनोसै ओमफ्राय थांसै 8:45 सिम आयै चार्ज गैला 5%ल'सै सना आर बि ब्लग माहि ब्र' आदाया आंनिखौ रिप्लाइ हराखै आयै सरि हरनो नाजादों आं हानायमानिखौ हरगोन दे जिएफ माने हाथाय माराम खायनो आंखौ रावबो नायसनला होनखाबाय माथो हाथाय माराम खायनो माने रावबो नायसना गार्लफ्रेन्डआनो गैया रावबो फसायानो मा खालामनो सोरो सरिलै नोंसोर मालै आदसा ओमफ्राय
दे होमबाना गाइस फोजोबथ'नोसै दिनैनि लाइभखौ बिसिमावनो आंनाबो चार्ज गैला 5%ल'सै उनाव फैलायगोन जमानो रायलायलायगोन आरो मेन्टेल फन होदो आरो ओइ फन फैदोलै दोंसे फै ओमफ्राय जोंना आदा सासे दं आरोना बिथाङा माने गस्ला गानथ'वाखै बे गान खननो रोङो र' आं खोन्थागासिनो बिराद हेन्डसाम फैगासिनो बिमल फैदों नामा वाट्सएपआव माहि ब्र आं सायारि हरगौमोन आदा इन्सटाग्रामाव हरबानो जाबाय आं बुंनो नाजागोन अ गाइस आई लाभ इउ आदा सना गुड नाइट अके लाभ इउ टू गुड नाइट मा ओंख्रि जाखो ओंख्रिखौ जाथ'वाखैनो बाय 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 गुड नाइट बिग फेन थेंक इउ स' माच थेंक इउ उन्दुनोसै आंबो गासिबो जायगा नोंथांमोननि गोसो गोथारै अननायखौ लानानै आरोना फोरों बर' बिख्लो सिंनिफ्राय आई लाभ इउ टू आदा अके आई लाभ इउ थ्री खोरोम हाथाय माराम समखौ खनलाय सार अके र' सोरांसा खननो नाजागासिनो अके गाइस अके गुड नाइट ना गाइस उन्दुनोसै होमबा ना गोसो गोथारै गोसो गैयाब्लाबो उन्दुना थानोसै दे होमबा अब्ला बाय आरोना बाय टाटा उनाव खनलायनोसै चार्ज गैला माने खबर थाबैनो गुड नाइट बाय होनदो दे गाइस खेबसे गासिबो गोसो गोथारै उनाव आरो फैनो नाजाबावलायनोसै सुबर' हाय आदा हेल' सुबर' जों सानैखौ फंबायसो होनो माथो माने आं बिदा फंबायसो होनो दिएन ब्लग सुबर'आबो बिराद मोजां सायारि बानायो नोंथांमोनाबो चेनेलखौ चेक आउट खालामहैबानो जाबाय बिराद मोजां सायारि बानायो बिथाङाबो ओमफ्राय अंकुल ओइ औ माहि ब्र लाभ इउ टू दिएन ब्लगार बाय थांसै आरोना थांदो अ आदा नंगौ नामा औ सुबर' नंगौथ' आरो मोजां बानायो सापर्ट खालामबानो जाबाय नोंसोरबो ओमफ्राय जोंना थांथ'नोसै आरोना गाइस बाय होदो बन्दराम बाय ओमफ्राय जोंना बेखाय आदा सासे थायो आरोना नै गाइस हेन्डसामखा आइये ओमफ्राय मा होनना बुङो माने बिनावनो दंफैथ'यो आरोना ओमफ्राय दा जों लाइभखौ फोजोबथ'नोसै ना गाइस दे बाय गुड नाइट गासिनिसिमबो गोदै गोबाब गोखा गोखै सिमां नायदो दे दोनथ'नाय जाबाय हा